आङो बेसेबां गोबावनिफ्रायनो नोंसोरखौ लामा नायगासिनो दङमोन खिन्थु दा बयबो सफैनायखाय आंनि गोसोआबो जोबोद मोजां गोजोननाय मोनबाय आरो बाजै आं मारानदों बिदिखौसो गोथाव मालाय आबनासो फिसा जरासेयानो बिमा बिफानि मान सनमान लाखिबाय बे मा खुनुरुखुमसो फिसाफोरनि खाफालसै रोङोब्लाथ' गावसिनि इयुननि थाखाय मोजां जागोन आरो जोंथ' खस्थ' खालामनानैबाबो फिसाफोरखौ लेखा फराखौ फोरोंनाय जादोंमोन रोङोब्ला गावसिनिनो इयुननि थाखाय थांना थानायनि राहाखौ गावसोरनो मोनगोन मालाय फिसा हिनजावानो सानखान्थियाव लेथार लाखिलायदों गोरोंथार मालाय फिसाफ्रा ओरैनो लुजियाव थानो खाजोब्बाय गावसिनि खाफालसै गावसोर जेरैखि फराया दे जों थांनो नागिरबाय जादो दे बयखौबो खुलुमनानै बे नोंथांमोनखौ आरो नोमानिमोनखौ बयखौबो खुलुमनानै ला मोजां फरायनाय आदै बे गाम्बारि बिलि गामिखौ नाम लाखिसिगोन बे फिसाफोर नाथाय रन्जन नोङो लजिङाव थांनानै मोजाङै फरायहैबा फरायहैयाब्ला नोङो थाखा फैसा लानानै जौ बेदर लोंलाब जाग्लाब खालामनानै फरायनायखौ नस्थ' खालामनानै लायोब्ला बे मोजां जानाय नङा नोंनि फरायनायखौनो आङो बन्द' खालामनानै होनाय जागोन आरो बे नोंनि सासे लजिङाव थानायखौ नों मोजाङै नोजोर होनानै फरायनाय लिरनाय खेल होनाय दायथ'आ नोंनावनो आं हगारनानै हरनाय जाबाय बाहाय जुदि फां फुं थांनानै नों जौ लोंब्ला बेदर जाग्ला जुदि खालामहैयोब्ला नोंनि फरायनायखौ आं बन्द' खालामनाय जागोन नायना हाबिना फिसाफोरनि मोजां खामानि आगान सुरनो नागिरनायाव थांला बांलाया खोथा बुंथारलायबाय आसना लागै बोर होनदो बर'फोरना बिदिनो नोंना बिदिनोसै मोनफ्रोमखौबो लायो दा हारसाबासोमोन खर' बिलिर बिलिर बोर हरगौमोन बे नोंनि लाइ होनायावनो बिसोर बिदिनो लाफाखानो नागिरगासिनो दङ देग्लायनि गोदान केन्डिडेटफ्रा मास बिउटिफ्रा नंगौ नंगौ बे निजिराया आंनि बिउटि बे बिउटि मिस निजिरा अबस्था बे हले सानखान्थियाव लेथार लाग्राखा सोरबा जुदि आखायोबा अबस्था impossible. It's very hard for me. Hawa pagla, little mark lakhsilaयनाय हिनजावफोरखौ इदावनाय नोंसोरखौ गायनाय can you? माबायदि निजिरा बेलाय मेथ्सआव लेटार मोनलायलायनाय nama निजिरायालाय नायनो बिथिमारांथ' एबार आंनि बिउटि निजिरा फैगौ आं मा होनना रायलायबावनो होद फाग्ला नों रायलायनो हामारगोनसै आंनो हाया नों हामारगोनथ' सौदावनो आंनो हाथारा आं सौग्रावा नोंसोर मा होनो दे नों खेमसे आइ लाभ इउ होनदो निजिरा सौग्राव फैनाय जाबाय आंखौ खेमा होनो आइ लाभ इउ जेरै सेवा जानाय निजिराखौ हाबा लाथारगोन सारा लिंहरदोंमोन नामा नै नों माथो निजिरानो सासे हिनजावसा एडमिसन लागोदान गथ'खौ नोङो रिं खालामदोंमोननो सरि सार बेबायदि खालामबावबा खिन्थु आं नोंखौ गेट आउट खालामगोन अके सार ओइ फाग्लाफोर नोंसोर दादा मादा दंखायो होननानै लाजि फोनांनो नाङालै हागौब्ला फैगौ कलेज फांसनाव लेडिसफोरखौ फेजेन ना मालाय हनै साजायजोबखाबाय
हरदो आर्टिकेलफ्राव नोंसोर दंबावो हरदो जोंबो हिनजावफोरनि गेजेर नङालै एबार जोंबो आसि थुयै नोजोर होनानै मेथाइ खनगोन मोसागोन Yes, absolutely you're right. नाथाय आं खननाय राइटारबो जेबो लिरनो रोङालै I'm in short trouble. थेवबो नोंसिनि उन उन नाजागोन आं दानिया मोसाफैगोन मिस मिरा
निजिरा Wait, Mansi. kamu dah kenal deh. नैबे बिजाबा लांफैदो आदा नों गारफिनबाय ना गोबाव जानायखौ गावजों गाव लोगोफोर थानायखायनो लिरनो मोनाखै आरो नों रावनोबो दाखिन्था बुंनाया बयबो मिथिजोब्बाय लोगोमोनहा नोंगौथ' निजिरा आं जोबोद गाब्रायबायसोमोन नाथाय नोंहा सोरबा मोजां मोननायफोर दंखायो होनदां सोर गैयामा हनै लोगोफोरखौ आं थांसै थांमारसै निजिरा नों थादो सरि थांदो एप्रिलाव सिगां आंनि गोसो गोथारै अननायजों लोगोसे खुलुमहरनायखौ नाजावदो आदा नोंथांनि लाइजामखौ मोननानै दिनै आं जोबोद लाजिनायबो मोनदों आरो खुसिबो जादों मानोना आं बायदि नेहाथ सासे गार्लखौनो नोंथाङा बेसेबां हास्थायोना आं अब्लाबो नोंथांनि अननायखौ लाजिबांसिनै नाजावबाय नोंथाङा सोंहरनाय बायदि आंहा रावबो अनजालु गैया दा नों आदाया आंखौ मुगैया मुजुवा आंगो सानबायब्ला आंनि गोथार गोसोआबो नोंनि थाखाय आंनि गोसोनि मन्दिराव अरायबो जायगा होबाय होननानै फोरमायहरनाय जाबाय दिनैनिफ्राय नोंनो आंनि जिउनि मोदाय होननानै सानबाय आं बेनो आंनि फिन बावहरनाय बिलाइ थेंक्स खुलुमो नोंथांनि निजिरा I love you. I love you. निजिरा नों जेबो लाजिबाय नङा नोंथ' जेबो लाजिगोसो माथो थोद लाजि जायो नोंसोर बायदि लेखा रोङैखौलाय जाम्बिया नोंलाय रोङालै गावहा मेथ्सआव लेटार मोनलायलायनानैनो नोंनोबा सोर खिन्थालायखो निजिरा आं गासैखौबो मिथिजोबगौ बेनिखायनोथ' संगालि जानानै सनानि बेखौ नागिरफैदों एसे खाथियाव फैना रावबोथ' गैयाना हे खगारना आं साहा फुदुंनि जिराय निजिरा साहा थाहा नाङा दिनै नोंजों रायज्लायनो हाबुदि बुंजोबबाय निजिरा नोंनि आखाइ हरना खगारना आं लाजि आखाइ रेखानाय होनो लाजिनायखौ मा बाथ्रा दं निजिरा ओरै जिराय हाबाब नै नोंनि भाग्य रेखा सल' लेखा गासैबो रेखायानो थिगैनो दंजोबो नाथाय नोंनि खाफालाव मोनसे दिपसिन दङ बिदि दिपसिन थायोबा मा जायोनो बिब्दि दिपसिन थायोब्ला गोबां जिंगासिनाङोनो नाथाय निजिरा आंथ' नोंखौ जिंगासिनाङा ना मानसिनि गोसो दा बायदियाव साबसिन नुब्लानो बारसिनलायगोन नों बायदिया ओरैनोबा सेंग्रा सिख्लानि गोसोआ जिगाबनि अन बायदिसो बुंजायो दा बायदियाव नोंनो जागोन सना नोंनो जागोन दा बायदियाव हौवाफोरनि गोसोखौसो गोनां मोना
नोंलाय आरो नायनो मोजांखा बे सिगाङावलाय गावहानो साबसिन निजिरा जोंथ' गोबां सम रायलायबाय आं सानदों ना सोरबाफोर नुयोब्ला गाज्रि मोनगोन ओंखारदो दे दे बिदिब्लालाय साहाबो मोनदों नाङासै मोजाङै थादो नोंनि बिजाबा हरथ'नो हागोन नायनो होद नोंसोर आं फरायफुनायखौ डिस्टार्ब खालामबाय थायोलै न' माखौ नायनो लुगैदों नाय माबा आंहा ओरैनोबा लिरनो हालाय लांला सानफ्रोमबो लेखाखौ नायनो मोना लोगो आं दासो फैदों ने लोगो नोंना हिर'आ नेगासिनो दं हारसिङै हाय फिलौ आं दासो फैदों हेल' निजिरा आं नोंखौ नेबाय थादोंमोन प्लिज टेक इट थेंक इउ थ' जों बिथिं जिरायदिनि दसे Hai Zara, Viva. ओइ मा खालामदों बियो देसु Hai Shona, Viva. Hai. नोंनि बिबारा लांफै देरसुं आंनो नोंनि बिबारखौ नाङा
नोंसोर लथायसिन जाबाय नासोर नोंसोर बिमा बिफा बे थाखा थगाय थगाय हारसाव माबोरै सिमा नोङो होदोलाय बारा थुवा होदोलाय जाग्लम लांदो जाग्लम सासा मोजां रां खिन्थु फैसानिसो खेला बियो जागोन आरो बुजायोबा गोदिनावनो सौफुनाय जागोन दे खिन्थु फाग्लाफोर नोंसोर लोंदोलै आं बोनो हानाय नंला मा हाया जानांगौब्रा एसे लोंबावदो एसे गेलेबावनांगौ लोंदोलै लोंदो रंजन माबा लोंदो बेनो लुना हरदोलै बेना रानजोब्बाय नै No, leave it. You're not under the fella. Man, you seven of fella. Be relaxed. This man is in that. Otherwise, you will be lost. सिगां अरजों जादों बिसोर मिथिगौलै फाग्लाफोर थारमानि बिथांमोननि बिखायाव लाबनि थिर गावबाय नङाना हिनजावफोरनि गोसोखौ माथो नंदोंनाय मावलै हिनजावफोरनि गोसोआ बिदिनोलै जायखौ मोजां मोनबाथाय मोनबाय बैसो गोरलैबो मोनथिया दारि फुरलैबो मोनथिया बेखौनो बोरायाव गाब्रयो ना बाला गुदुङाव गाब्रयो बेखौ मोनथिगौ नोंसोर Do you know that? बिनिखायनोथ' दा बबेनिबा दैया बबेथिंबा बोहैग्लायलांनो नागिरदोंलै बाराबा अनिलनि खाफालखौ जुदलानानै फैलावनि खाफालासो जोंगारब्ला दाथ' रावखौ मिथिलायाखै बारासो जाथारबायनो फाग्लाफोर नोंसोरबो सिन्थानो रन्जन आला बै बाराब्ला नोंनानावखौ एसे नोजोर होनायावनो आंखौ सोबानानै अपमान खालामदों सोर बेलाय आंनि बिनानाव निजिराखौ लाइन मारिनायालाय नोंनाव निजिराखौ लाइन मारिनाया फैलावलै फैलाव नस हाला नों दासो जों बायदिया खुन लांखायावनो इंगित होनानै दंखायो जों दङ दाबो नों बे बदमासखौ साजा होनो जोङो दाबो अदाल होना जोंना दाबो आखाया ओरैनो माननानै दंलै बेखौ फैलावखौ बुनो थाखाय हाला नों मोसा बायदि बिदा थानानै मोख्रा थारासो बासिन थालिर गोमोन जागासिनो दङ मोनथिबाय आं हले बुलायफेराखैलै जौबो फेबाय हायोबा नोंसोर थां होन खालाखौ आंनि अर्डार फैला नङालाय फैलाव जिबौ लुदनि खुगायाव दिनैसो मैया बासिन फैबाय आच्छा अनिल मा बाथ्रा दं मोजाङै बुंना दाख्लै कलेजाव नोङो निजिरानि थाखाखौ सोमादों बेनो गोरोन्थिया नोंना फैलाव दाखालि पिकनिक जानायाव निजिराजों नायगार मोसारिदों आंनि खाथियाव बे माथो गिदिर बारा जागोन नोंसोरबोथ' मोसानो हायोमोन ना जोंखौ अपमान खालामनाय जादों बे अपमान खालामनायाव जोङो लाबो सामब्राम थांदो नोंसोर थां सामब्राम जागोन बस आंखौ बिदि खालामा मा सोबना संख्रिया रुवारा थाखायो सामब्राम दासो मोनदों खांख्राया थाबथा फैबाय दोनै ओरैसो मोनफ्लांदों नों मा खालामदों बोरै जेबो जायाखै बोरै बिसोर बोरै
मा जानांगौ मा जाखो नोङो आंनि सायाव फोथायनो जेरा आंनि डिग्री लाइन जोबनानै थाबैनो फैफिनगोन ना माबाफोर नोंहा खोमसि फोथायनाय दं नामा सन्देह दं नामा दंना गैया जायो मा नों दस्रा जायगायाव थांगोन आरो दस्रा हिनजावखौ मोजां मोनगोन बिदि जानो हायाना निजेरा आं माब्लाबा बिदि खालामनो हाया नों थासान्दियाव आं माबोरै बिदि खालामनो हानो
बुंदों ना नों मोजां मोनाबाबो मालाय सिख्लाफ्रानो मोजां मोनोबा नों मा खालामनो? जायाना निजेरा इसोर दङ ना नों इसोरखौ फोथाय गासिबो इसोरनि बायदिनो जाजोबगोन नों थगायाथ'? थगायाना प्रमिस
निजिरा नों गाबदोंसो आं गोजान जायगायाव फरायहैब्लाबो नोंखौ बावनो हाया नोंखौ नागारनो हाया सना नों दागाब प्लिज मेगननि नोजोरा गोजान जायोब्लानो गोसो गोरबोआबो गोजान जायोनो नों दा सोरबा बेउटिखौ नुब्लानो गोसोआबो सोलायलायगोन नङा सना आं बिब्दि खालामनो हाया आं नोंखौ माब्लाबाबो नागारनो हाया नोंखौ बावलांनो हाया सना निजिरा बिदिब्ला जुलिखौ लाग्रोदिनि नामा आं दानि जुलिखौ लाफिननो हानाय नङामोन बिब्दिबा निजिरा मोनसे बुद्धि आं नोंखौ सनानि आस्थायाव सोना गालांनोसै आरो गुबुन जायगायाव फरायहैनोसै नों राजिथ' आं लाजियो मा लाजिनानै जेबो जाला निजिरा शिब मन्दिराव जोङो गाबोन फुङाव थांनानै आस्थामखौ सोहैदिनि दे होमब्लालाय नों आस्थाम सोनायखौनो गिदिर रादाय सानबायब्ला आंबो राजि थौ थांदिनि निजिरा जेरै बाबा खुलुमदो निजिरा आस्थामा लादों नों आंनो सोदो आं नोंनो सोनोसै निजिरा नों मानो गाबखो मानोना आं गावखौनो गाव हाबा जाखानाय बायदि मोनबाय आरो गोदान हाबा जाफिननांगौनि जेबो बाथ्रायानो गैला बुंजायो नाथाय दा सना जों सानैजों माबोरै गावसोनानै थाबावनो नों बेखौनो सानदों नङा सना खबर आदा आंखौ जेबो खालामनो मोननाय नङा थाबनांगोन निजिरा आं नोंखौ जेबो खालामा सना नोंनि हायना थारखौ नुनानै आं गोजोनो Tulian mansipnya dong mentai lega bere. Ayo, nuba masa nak berjalan supaya nuba sudah segera. Ayo. Nuba lima. Sudah dan jalan nuang. Ayo, lega. Aku sebenarnya sudah agak nengkar ni ya. Apa lega? Jumlah itu dah kasih sendiri mulai. Nuba nak tangga yang jeng pulang. Kalau ada ni. Dengan siapa kuat dia dia. Kerja sebenarnya halan ni kapten mata kerai lega. Mata lega lega. Bunda. Jangan sampai malah itu bukan mata melompat. Sering mengira akan terjadi karena apa sampai lagi sampai lagi. Mana lagi? Kalau sudah pada sudah sampai lagi. Kecuali terjadi lagi. Ayo, itu sudah kuat dong lagi. Mana yang mau kemarin balik? Gak bisa. Masa ke? Mau gak kemarin? Enggak yang kesebaran lah kata nang buhai. Nah, nanti malah apa sih kamu boleh kaporai bawa lain. Jangan lah kalau kesegian lagi. Kau budi bilang kau kesebaran sakit lagi nih. No, nung lagi. Bikun nunggu dengar. Nanti pas awak ni boleh langsung sih. Tadi singgah sama lagi, boleh segera kucau boleh. Boleh segera orang tu tu lah, boleh ni langsung. Boleh serablah, jadi kan aku lah sih. Cerita dah kan di, kesenangan le tangkap tangan bumen. Angkau le sebagus sebab lo tangkap yang mereka tiga bar. Nah, yang ni bila mamba taman ni gus kalam bayi saya. Kau barang jawab ada mau hawai saya mai. Maka saya taman ni. Lengnya si suci bayi depan ayam, sebab perlu setelah itu dong bayi cuma. Jangan kalau siapa bila taman ni. Kau ni thonanya, samko naik kapai saya. Foto kuku naik kapai saya. Sumbai bayi ni lah saya langhang.
लेखा गोरों मानसिखौ जाम्बिलाय लेखा गोरोंबा लाजियो नामा लोगोजों लोगो सोंलायलायनांगौ खोथाफोरखौ होबाय नोंथां लांदो दे एवैनो थाब निजेरा नों ओंखामखौ जाला गोदोहाय जाहैसिनि आं जाथ'लाहाय आब' जाहैनो नागिरदों बेबायदि बुंनायखौथ' आयंआ रागा जोङोहाय मा सानहाबबाय थाग्रा जाखो नोंलाय रावनोबो खिथाथाराबा आं खिथाथारनांगोनहाय आगै नै आब' आं नोंनो नोंगौ खिन्थानोसै नों रावनोबो दाखिन्था आरो आइनोबो दाखिन्था मोजां मोननायालाय दङमोन बियो मालाय लेखा फरायनोसै गोजानावसो सेंग्रायालाय मोजांथारमोन मालाय बायदि नङा नायनाय होनबा आब' फोजोबा आयै मोजांथारहाय नोमा नोमफायाव हयले नों दाजों फैफाग्रा अनिल मुंनि सेंग्राखौसो बिजामादै फसायनानै दंखायो हो अनिला फैबाय थाथारो नामा आगौ बेनो आंखौ लामा बेंथेनानै कलेजाव लासै खालामथारदों दाबो बेनो लाइजाम हरगासिनो दं फैदो निजेरा ओंखाम जाहैदिनि आलासि फैनायखौ मिथिलानो आंनि लोगोसे साहा गय फैदों मानो हाबसन थाबोबाय थादों आं मिथिया मानसि मोजां नङा बियो मानो बे मानसिखौ लाफानांगौ नोंलाय अखालि कलेजाव बेनो आंखौ लामा थाथेनानै लासै होनांदों नोंलाय मा मिथिगौ ज' खालामनांगौ आगोलना जाबाय जारौ जोंनाव आलासि महरै फैबाय जेब्ला जोंहाथ' फुजिनांगोन ना दाथ' बेखौ जोङो नेसनेलि थिनहरफिननो हाया फरायनाय समाव बिदि जाखायो जारौ फैदो फै साया फुदुंनानै फैदो ना जारौ निज्रा साया लाबोदों आयं खासिदुवानि सावरिखौ लेंखानोसै नामा हा फैगोन दा आयं आं लिंहैनानै फैया जायोलै होमबालाय गासिबो लिंबोजोबदो आयं दे जागोन दे ओइ सुमुथि ओंखामाबालाय गाबोन फुजा सानजालांलै नङाबा खुसिया बेलथाय जागोनबो आं हले लिंहैनोसै दे फिसाफोर नोंसोर लोंलायदो दे खामानि दङ दे जागोन दे आदै हा माब्ला फैया निजेरा दाख्लै आंखौ हिनजाव जंखायग्रा होननानै रावबो सैथ्रालै फाग्लाफ्रा आंखौल' हिनजावफोर जंखायथिनो नालायब्रा फाग्लाया गावबो फेस्ला नालाय ब्रा फेस्ला मानसिखौ खायसे सुखै खायसे सुनानै बेफोरखौ जेबो खरस नांगोन ना हा बबेहाय थै फागौ थागोमा हैया नोंलाय न'आवनो थानो सुखुवादां हाब मादै जागोन दे न'आवनो थाथ्रा हाब मानोथो दासिमबो सफैया जानांगौब्रा आं अननानैनो संख्रि बाराबाबो बानलु बाराबाबो जेबोखौनो बुंखालै थाल्ला मानसिखौनो आजां गाजां मोनसोगारो आङो मानो बेबायदि लेट खालामनांगौ जाखोरा बेलाय दिनैलाय ओइ अनला जौ बिदै लाबोगौलै नोंसिना जोंनोबो दा जौ बिदैया जागोनलै जागोन फाग्लाबो नै फैमारगौसोलै फैगौ चार मासनि दासो लाबोनायखौ जों जायालै
लुबैनायखाय फैनाय जादों हा फैदों माथो जादों हामदों आंनि फिसालाबो खोन्थाफैखादोंमोन आसा खालामबाय थाखादों आङो खामानि थांबाबो नै आइ नों दा रन्जननि लोगोनि बिमा बिफा फैदों एसे सनमान लाफैदो फट'बिलिनि दे एसे सनमान लादो दे ओरैहाय सनमान लानांगौ आं फट'बिलिनिहाय थांदो आइ बाबार साया खालामहैदो थां नाय सुमुथायाव बे दैया लानानै फैनोसै हामा मोनजाबावनोसै फालाय गामि गफा नालाय जेबो गैथ्रा जोंनाव खुनुरुखुमथारसो दे दैया होदो साहा लोंदो नोंथां सुगोन आंथ' साहाफोरखौ लोंफेरथारामोनलै गोदो गोदायनिफ्राय खालि जौ लोंदों खालि जौफोरखौ लोंहोदो ना खायसे थायो नोंथां आंबोलाय बोरैबा बे जौखौ गारनो हानाय मा खालामनो नोंथां बर' समाजाव जौ लोंग्रा दंथारो जौ नङाबानो थानो हाया जारजि गोसो नोंथां मा खालामनो सोरबा गारनो हायो सोरबा गारनो हाया गथ' गिदिरासो दाना आं लोङिनि बदल आजां गाजां जौ लोंनानै फाग्ला बायदि अमा बायदि एब्रेलाबायग्रासो जालायलांबाय आंनाबो सावनिला आगोलाव बेबादिनो गिलुफोर लोंग्रामोन दा हले जौ होननायखौ खाथियावनो साफैथारला ना नोंथांनि गथ'खौसो मोजां मोना बेबादि साजों जाफ्लाखो ना माखो मिथिनो रोंलायलांदां आं हले थाल्ला थुल्लासो बुंखाथारबायलै नोंथां बेना जारा फुरा गासिखौबो बुंजोबथारलायबाय फिसा हिनजाव नालाय माथो माथो रायलायथारखोमबासो खोथाफोराथ' बोरै जाखोलै नोंथां आं इसेबो बुजिनोनो मोनाखिसै दा फैनाय उद्देश्यफ्रा बेनोमोन नामा नोंथांमोनालाय बेनो नोंथां जों फैनाय उद्देश्यआ नोंथांनि गथ'खौ सोरै आलासि जानाय नाङैनो जों नायनो फैदों हरनायालाय हरनांगौ फिसा हिनजावाथ' मालायनि खासो अदल बदल दे एसे जौ बिदैखौ एसे लोंदो नोंथांमोन नोंथांमोनाथ' जिबादि बाथ्राखौ बुंबाय दा बे बाथ्राखौथ' जों न'खराव सानलायाब्ला बोरैथो आं दिनै हाखा दावरा बुंनो हादों नोंथां फिसा हिनजावखौथ' जों ओरैनोब्लाबो बिलाइ हरखानांगौखा सानसे खबरफोर मोनाखै उनफ्राव मिथिसिगोन नोंथांमोनहा बेखौ जाबाय दे फैदोंबा सानदों नामा ओंखाम जायोसै निजिरा नों मा सिन्था खालामबाय थादों ना दहायनि आलासि फैनायनि खौरांखौ मिथिबाय मा खौरां आब' दहाय आलासि फैनाया आंनो बिमा बिफा नोंखौसो नायफैदोंनो नोंसिनि आयं हौवाया फुला खोथा बुंहरबायनो नोंल' दोरजोरै थादो खाफालाव गैयाबा सोर मोनलांनो निजिराया मालाय मानो टाउनाव एसेबो फैया जाखो होनब्ला आं गाबोन रिजाल्ट खिन्थाहैथावथाव थांथारसिगोन थै थां फंबाय निजिरा मोननाव बेनो ना औ बेनो मानसिया दं नामा दङ थांलायसिगोन दे फंबाय र' आं खोन्थाहैनि ओइ आब' नोंखौ सोरबा सेंग्रा नागिरफैदोंलै बहाय बोरो बैहाय दङ आयै बोरै सफैयो नोंलाय आयै आलासि फैदों ए नाङा थांदो गोजौआव जिरायहैदो निजिरा नों आं फैनायखौ गाज्रि मोनबाय फैनो बायोबा मानोथो फैया निजिरा नों रिजाल्टआ मोजांथ' नोंनालाय मारै जाखो रिजाल्टआ येस आंनाबो मोजां खिन्थु आंनिखौ नोंनो जाबाय मारै आं खुनुरुखुम सेकेन्ड डिभिजनावसो लाखिनो हाबाय जाबायना रिजाल्टसिम माबाय थां निजिरा दाथ' आंहा दिल्लीयाव फरायहैनो गोनां जाबाय आफायाबो न'आव आंखौ एकदम ब्रा बुंबाय थाबाय दा नोंबो थाङा नालाय
खबरबोलाया एसेबो आं फैनांबाय आंथ' बिराद गिदिंसोमोन जोंनि बाथ्राखौ नोंसिनाव सोरबा मिथिबाय नामा सानबाय थादों आं रावबो मिथियाखै नंगौना आं फुजा हैग्रोनोसै नों जिरायथ'दो अके सोरलाय निजोरा नोंथां आंनि दाख्लै खिन्थानायालाय साइसाव फुहैदो बेनो आब' नै आयं फुनोसै साहा फुदुंहैदो दाउदैखौल' दा एवथ'सै बिबा मानो फैदों फैनायाव दाउदै जाहोनो नाङानो दानोलाय आं एसे रायज्लायहैनोसै सेंग्रायाव मोजांथार आयौ ओंखाम बायदि थाबसे रायलायनांसिगोन हा आलासियालाय बबेनि जाखो अ मादै आं क'क्राझार मैदेर खर'नि निजिरा आरो रन्जनमोननि एखे कलेजाव फरायो आरो रिजाल्टआबो दाख्लैसो मोनदों बेखौनो खोन्थाथावथाव आं फैब्रबनाय जादों आरो मानोना फर्म फिलापनि समाबो गैलिया जाथारनोसै फैदों हामथारदों गैया बिदा रन्जनाबो जौ फाग्लाजों जाबजों जेराव मोनो बेयावनो थागोमाला बायग्रा जाथारबाय खेलखौनो लालाय लांला निजिराखौबो दावराव दावसिनि थाखायनो जेरावबो हगार हरनाय जायाखै आङो आंबो फैनोसै गिथारदोंमोन मादै दा अरजालिया मानोना रिजाल्टआ सानैना मोजां जादोंथ' दा फर्म फिलापखौ गोख्रैनो खालामहैथारनांगौनो मादै साहा लोंनो जोंना जेबो गैया साहा गोजासो दे लोंदो दे साहा गोजासो जाथारबाय संहैसै आयं थां ओंखामा संहैदो थांदो संहैसै आयं दे खुलुमबाय आदै दे गोजोन्थों माबा निजिरानि लोगोसे लेखा फरायनाय लोगो रिजाल्ट खोन्थानो फैदों रिजाल्टआ मोजां जाबायनो दा फर्म फिलापना माबा खालामनांगौनो फैसाया हरा बारानो गाबोन फर्म फिलाप खालामनो थाखाय माने रां नांगौ आरो औ फट' बिलाइयाव जाहरखानाया दाना मा खालायबावनांगौ सेंग्राया बेसो अनिलनिफ्राय साबसिनमोन दा मा दस्रायाव जौगा जाखानाया आरो दस्रानि गुबैहाय मा खालामनांगौ खालामबायलाय हिनजावनि फिसाखौ बांद्राय गोबाव दोनोबा बिमा बिफानि मान सन्मान आरो गन्थं हायो आंथ' मिथिया जेराव जौगान जादों आं बाहायनो हरगोन गोदान गोदानथ' आं बाहाय गोसोखांनो रोङा दा आंनो ओंखामा खुरै बाबा आं गोदाननिफ्राय फैदों बोरै निजिरा नोंनि सोलायना मा सोंबाय नामा आंनाथ' नै सोमाखै मानाय बायदि जोंसिनदोंसो आंना सिन्था जानानै एसे सोंदों मानसिफोर मानि सिन्था जानांदों मा एसेबां मानि निजिरा सोरजोंबो फरायजाहैगोन सोंदोंबा बेलाय दुखु मोननो रोङो ओजोंहाय आंहा दुखु मोनदों बेबायदिनो इस सना आं गोजानाव थाहैब्लाबो रावबो सिख्लाखौ नायाना नै निजिरा आंबो गाबोन ट्रेनाव बिदाय हरदो मानोना आंहा फर्म फिलाप खालामनांगौ समाबो गैलिया निजिरा आं डिग्री लाइनखौ फोजोबनानै साइकेल लायाब्ला जोंनि संसारा माबोरैहाय जानो बे गाबोन थांनोसैब्ला बिदाय हरनोसै बिदिब्ला जायखिजाया नों दसे गोजोनैनो उन्दुदो दे नों रासिया आंजों मिलायथारलै मोजाङै मोजां नायना बोरो आगदाना नैबाव जायख्लं नाम लिरनाय दंथ' आं मोजां नायहाय आंनाबो नैबेलाय मोरैबासो जागोन लुदुर्गे नाम लिरनाय दंलाय थिग ल एल डि हाब मारै बिदि मिलायनो हरबाय मोनलायनांगौ हाबाबो जालायनांगौ लागोनलै दे नों बेसेबां फरायबावगोन रा बारा फरायनो गोसोला लेखा थेखा बाद होनो लांबा लांसैलाय सयथिबो माला गाबोननो गाबोन नामा दाहाय लांगोन
हे माने बिदि सोंलाबाय आङो होमबालाय माला थांगोन गाबोननो थाङाबाथाय आं थाङाहाय दाहाय लांसैब्रा गाबोनखौ नांला दाहाय लांग्रोसै ए होमबालाय थोदो थांनानै दाबावैखा थाब थाबनो होबाय था लाइजामफोरखौ मानो गाबखो गाबनांलाना आं थांनोसै थ' ओंखारनाय समाव नों मानो गाबखो आरो लोगो जानानै हर लाइजामाव लिरोब्ला नङाबा मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा नायजोबो नों बेखौ मानो जिंगा जादों बेथ' आंनि गोरबो गोसोआवनो दंखायोना आंखि नोंखौ गोसोखाङाब्ला थानो हायो रामोनदा बेदायावहाय दोनदो हाब गिलिर गिलिरलै बिबाना गिलिर जाखागोनब्रा माल बुरजा लानाय नालाय दे माथो दाबोनो सफैदिया गथ'फ्रालाय समायाथ' जाबायमोन नै दिल्ली एक्सप्रेसआ रामोनदा माबा हनोलै माबा आदा फैल'आ सोरबा सिख्ला लानानै फैगासिनो दङ सिख्लाबो बिराद मोजां रायं नायनो ओइ बोरब माखौ गोमबाय थादों फाले मा बक्सबाय थाखो थांदों माबादि नायदों गारिया फैथारसै दे खोनाखै सोदोबखौ थांदों माबादि नायदों दाखौ आं असुस्थ' लाबोदों मानसि नोंथाङा अननानै एसे नायदो मा जादों दा बेखौ नोंथाङा नायब्लासो मिथिसिगोन आरो केसाथ' जेबो बिसेस कुनु गैया बे खुब उइक आरो बिनिफ्राय जाबाथ' एसेसो लोमजानाय भाबसाय गिनांगौ जायो होमब्ला सारा प्रेसक्रिपसन लिरनानै एसे मुलिफोराव हरफादो बे सारजों बेजों हरगोन दे हरजागोन नै नानि गथ' नों सोर जाखो आरो अबेनि मानो बेबादि खस्थ' जाखो आं गाम्बारि बिरिनि आरो आं कलेजाव रिजाल्ट नायफैनो फैदोंमोन नों होमब्ला कलेजाव फरायो आरो होमब्ला नों बे जाय मानसिया दिल्लीयाव थांदों लेखा फरायनो बे गथ'खौ नों सिनायनो हायो नामा बे सेंग्राजों आं क्लास फ्रेन्ड कलेजाव बिदिब्लाथ' नों सिनायनो हायोआनो जायो जोंना न'आ बेनो फैदो जायो रंगिना दादावहाय नै आलासि फैदों नुजाफैनाय सोर आलासिया गावनि थाङै थाङै आलासिखौ लिंलांदो नोंनि बिसिनायाव फुथुहैदो बियो लोमजादों एसे जिरायहैथोंसै थांदो थां एसे जिरायहैदो थां फैदो फै आब' आंनि बिसिनायाव उन्दुफैदो आफा आलासिया सोरमोन बियो नोम्बाजै सोहाय
गाबोन नोङो बिजों थांफानानै बिनि मोजां गाज्रि खौरांखौ लानानै आंनो होफैनांगौ न' सिङाव रायलायफाहैदो लोमजादों बियो मोजाङै फुदो थांदो थां जागोन आफा गावदां गावदां दै लाबोदोलै आयं ना दैया मा दै गांगोमालायनाय बिहामजो मोनबोखो लामायाव खनग्रुबनानै मोननाय बिहामजोखौनो रंजाबाय बाय नोंहा मा खायथारा बाथ्रालाय दैखौनो दोनबाय थाबायलै आङो नोंसोर गथ'फोरखौ आसोमोन नामाब्रा गाहायङा जेबो बुंबाय थायो लाजिलाय लाङो आङो